Hello, खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थालायबाय दे ओमफ्राय दिनै नै बिदिनो जाबाय थासिगोन खोमा माने आब'नि फिसाजो फैदों दहायो गुमैया दोननानै थांदों ओरैनो बाबुजों गेलेथों होनना बाबुआबो हारसिं जायोना ओमफ्राय आरो बियो फैनो लुगैबाय थाखादोंमोन गथ'आ ओमफ्राय आंबो लाबोनो थिनबाय थाखादोंमोन ओमफ्राय दिनै लाबोबाय ओमफ्राय नै जा आराम मोनबाय बाबुआ गेलेनो ओमफ्राय नै दा उन्दुखांना सिखारनानै ओंखाम दौदों ओंखामखौ जानो नागिराखै ओमफ्राय थगाय माबा बिब'खौ दौहोदों जादों आरो एसे ओमफ्राय नायलांबाय थादो भिडिअ'आथ' स्टार्ट जाखाबायानो थांजागोन दिदिजों lại làm cơ lại जागोन दे दिदि जागोन दे दौ दे दिदि दे दौ दे ओंखाम दौग्रायाबो अखा बेलेगसो दावदो जागोन दे दिदिजों थांगोन दे आं जाना दिदि थांगोन दे दिदि लानो दे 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 आं दौ दे आं जा दे दिदि लानो थांगोन दे बुं गारना थांगोन दे थांसैनो दिदिनो आं जायाबा थांसैनो दे दौ उनथ' दे जा आं जानांगोन दे दौ उनथ' दे थांजानो दौ दिदिखौ दे दानिया रोंबाय सिनुवालाय बेलेगसो आबैखौ बोयो बोगोन आबैखौ आबैखौ होबा दे फै माम जालायनोसै फै बिखुंखौ फाथिना होलायदों Gelenw ini dia mari खालामदों दिदिया फैगोन र' आखाइ सुफैदों दिदिया सेन्देला खुबाबो गवासै न' सिङाव थांफालायनोसै सेन्देल मोनसेयाव खुनानै दिदिखौनो दसेबो एरायनो हाया नामा सेन्देलखौ खुनो नागिरनाया बैखौ मोनसे ओरै खालामनानै बिसिम फैफादों सेन्देला बै मोनसेखौ खुनो हादों बेखौ हायाखै दे गान उल्था जाबाय बाबु उल्था जाबायलैसो ना दे गानदो ओइलाय दिदियाबो गानबाय दे गानदो सेन्देला माथो खालामबावनो गथ'फोरजोंनो गेलेनानै टाइम पास खालामनांसिगोन गरमबो न' सिङावथ' थानो हाया ओंखायनो बाहेरायाव गेलेबाय थाबाय बाबुआथ' जा मोजां मोनथारदों गेलेनो लोगो मोनबाथाय जा मोजां मोनो गेलेनो हारसिं जायोना ओंखायनो फैदो फिर से उल्टा हो गया रे बाबू दे जाबाय दे गान बिथिं नङा बैथिंसो बिथिं नङा खोनाया फुङाव हो गया बेजों हाया नालाय बैजों ओंखारलांलायो बियो ओइ साथिं ओंखारलांलायो नैजों ओंखारनो रोंथ'वाखै नालाय
Biजों ओंखारलायगोन दे बे दुम दुम ओइ मोनगा ए फुला बायबाय ना हनै दालाय फुलखौ बायबाय बायबाय ना हनै हनै आरोबाव ini बायबाय नै ए बाबु नै बायबाय नै बाय होनबाय ए बाय होनबाय ना दाना बाबुआ आंनि फुलखौ सिफायबाय Moजां थारना बाबु ना दिदिया दिदि फिसा ना मोजां थारना बाबु दिदि बियो ना छोटी सी आशा मस्ती कर मन की छोटी सी आशा चल गयों को छोड़ने की आशा आसमानों को उड़ने की आशा बेलासि लायबाय गेलेनो सासेया उन्दुगासिनो सिखारनानै जाबाय ओइ सिखार द' ओइ ओइ बाबु बाबु आलु कच्चा आलु बेटा मा नायदों बाबु मा
नायबाथाय नायबाय थानोसो लुबैलायो जोंबो गथ' कार्टुनफोरा जा इन्टारेस्ट दङ बिराद नायनो मोजां मोनलायलायो गथ' बायदि नायनो मोजां मोनलायलायो आरो जोंबो आब'नि फिसाजो gitu हाय करदो gitu Anjali हाय करदो बाबुआ एकदमबारे मोननानै गेलेनो आराम मोनथारदों जा खुसि जादों दिनै गेलेबाय थानो मोजां मोनदों लोगो मोनबाथाय आरामथार मोनो गेलेनो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बेलासिबायबो गरम जाबाय बेलासिनि माबा माबि खामानि मावनोसै दुगैनोसै सा लोंसै मोनानि ओंखाम जानोसै उन्दुनोसै आरो गाबोन जानो बेनोसै मा खालामबावनो ओमफ्राय जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ सो माच नेक्स्ट भिडिअ लोगो हमसिगोन बाय बाय